गोख्रों नेता दंमोन बिपिएफनि खाम्फा बरगयारि सार, बे थांनायनि उनावबो जे जोंनि खर्मिफ्रा रावबो जे गोसो दुफायाखै, स्ट्रङैनो दं बिपिएफआ, बेखौ दिनै जों बुंनो हायो। आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव दिनै बे बिथांमोनहा जायफोर मावफारियाफोर फैदों, बिथांमोनहा दिनै प्रतिश्रुति होदों जे जोङो थांनाय बाराव जे जेनदोंमोन, जों बेखौ एबार उद्धार खालामनो थाखाय बिथांमोना सान हर खामानि मावनो थाखाय थियारि आरो निस्सय जों देरहागोन, जोंहा मोनसे बिसास दं। दा जोंहा गोबां थांखि दं। बिपिएफ हिसाबै प्रथमबाराव जोंना सरखार फैफिननांगौ। जोङो एबाराव सरखारखौ खालामफिनगोन आरो सरखार खालामनायनि उनावहाय जोङो इयुथ्सफोरनि माखासे प्रग्रामफोर लादों आरो बोसोरि जोङो 100 कौटि थाखा, 5 बोसोराव 500 कौटि थाखा, बेखौ इयुथ्सफोरनि थाखाय बाहायनो, स्किल डेभेलपमेन्टनि थाखाय, पेरामिलिटारि फर्सआव थांनांगौनि थाखाय, माने पिटि नांगौ, जिहेथु फिजिकेल टेस्ट जायो, दा फिजिकेल फिटनेसखौ जों खालामनो थाखाय बिनिबो मोनसे बेबस्था थागोन। आरो जोंनि माने इन्टारप्रिनियरशिप, जेरैहाय माने दाउ फार्म, बोरमा फार्म बायदिसिना खालामनो थाखाय राङारि अनसुंथाइ होनाय, दा बेफोर प्रग्रामफोरखौ लानाय जागोन। आरो स्कुल कलेजाव जायफ्रा माने मोजां मार्कस लानानै पास जायो, दा बिथांमोननोबो माने राङारि अनसुंथाइ होनाय, डक्टर इन्जिनियार फरायनो थाखाय राङारि अनसुंथाइ होनाय आरो दिनै पिओइचडि डिग्रि खालामनायनि थाखाय फेल'शिप होनाय, दा बेफोर गासैबो माने मोनफा मोनफा जोंनि बिपिएफनि मोनसे सरकारि आसनि हिसाबै दिनै खालामगोन। आरो बेखौनो दिनै रायजो राजाफोरनो जों फोरमायगासिनो दङ, सरखार फैयोबा जाहाथे बयबो लाब जायो, बिपिएफ सरखारनिफ्राय जाहाथे बयबो न'खर न'खर माबा मोनसेनि गेजेरजोंबाबो जाहाथे डेभेलपमेन्टआ सौहैयो, बेनि थाखाय बेबस्था खालामनाय जादों। आरो लामा दालां, दा दिनैनि थारिखआव प्रमद बर'आ दिनै जायखौ बानायनो हायाखै, जोङो लामाफोरखौ फेहेरनायनि, फुवारनायनि, जेराव दालां नांगौ बेयाव दालां बानायनायनि जे बेबस्था, बे सोलिबाय थागोन। आरो जेखौ बानायनांगौ जों बेखौ खालामथारगोन। आरो जोंनि प्रायरिटियानो जाहैबाय जोङो आनएमप्लय इयुथ्सफोरखौ बोरै सल्भ खालामनो हायो, बे जोंनि प्रायरिटि मोनसे दिनै जोंनि थाखाय साबजेक्ट जानानै दं। आरो माने दा रायजो राजानि अनसायनाया बिराद मोजां। जों जेराव थाङो, रायजो राजाफ्रा माने इयुथनि लिडारफोर फैनो नागिरदों होननाय लोगो लोगो लोब लोब जानानै थाखायो। दा बिथांमोना मोनसे आसा फारिदों जोंनिफ्राय बा बिपिएफनिफ्राय, हाग्रामा सारनिफ्राय, जे फैबाय थानाय बिसायख'थियाव जे हाग्रामा महिलारिखौनो देरहासार होनानै 17 बोसोर जे सिगाङाव जे सरखार सालायबोदोंमोन, थिग बेबादिनो बिटिसिखौ जोंगा मागा खालामफिनथों। जोंनो नांबावगौ मेडिकेल कलेज, जोंनो नांबावगौ स्पर्टस कलेज, जोंनो नांगौ मेडिकेल माबा मेडिकेल कलेज नांबावगौ, जोंनो इउनिभारसिटि केम्पास नांबावगौ। दा बेबादिनो नांबावगौ बहुद बुस्थुफोर दङ, जायखौ प्रमद बर'आ खालामनो हायाखिसै, सुक्तियाव लिरसेयावबो दिनै बानायनो हायाखिसै। बेफोर जिनिसखौ मावनानै होजानो दिनै रायजो राजाफ्रा लुबैदों। प्रमद बर'निफ्राय जेबो आसा खालामना लाब गैला। दा ओंखायनो रायजोनि अनसायनाया बिराद दंसै। दिनै जों बुंनो हायो, माने रायजो राजाफ्रा इलेक्सनखौल' फैग्रोदो होनबाय थादों, जों गासिबो थुजोबगोन। प्रमद बर'आ गावनि समस्ति गयबारियावनो दिनै दुरबल जानानै दङ, बेखौ दिनै जों मैया थांनानै जों मिथिनानै फैबाय। दा बेबादिनो रायजो राजाफ्रा जोंनिफ्राय लुबैदों आरो माने जाथिया जोबलांसै, बिटिसिया गोमालांनोसै। दा बिटिसिखौ बासायनोबा जों इयुथ्सफ्रानो आवगायनांगोन, बिपिएफआनो आवगायनांगोन। जोङो बिटिसियाव बे मोनसे रायजो राजाफोरनि जे मोनसे समस्याफोर दङ, सोलोंथाइ बिथिङाव, राङारि बिथिङाव, दिनै आबादारि बिथिङाव बा बिजनेसनि बिथिङाव, गासिबो बिथिङाव जे गोग्लैसोनाय जादों, बेखौ बोखांफिननांगौबा एकमात्र बिपिएफआल' हागोन, हाग्रामा महिलारिया हागोन। इयुथ बिपिएफफ्रासो दिनै रायजो राजाफोरखौ माने मोनसे सोराङाव लाबोनो हागोन। बेखायनो दिनै जोंखौ नागिरबाय थानायनि खार'ना बे।